गाबखांनाय मोनो। आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन, मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ, नंगौ नोंथाङा बर'नि सासे सानसुमै गेदेमा। गेदेमा सोर खालामदों नोंखौ? सोर सुजुग होदों? सुजुग सुबिदाखौ सोर होदों? जोंनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयबो नोंथांखौ जोङो दैदेनगिरि खालामबोदोंमोन। बे नङा जे नोंथांखौ नोंथाङा दिनैनि दिनाव बिराद साक्सेस जाबाय, जायफोरा जोंनि हेंथा खालामदों बेखौ आइस'लेट जागोन, बेखौ आइस'लेट जादों जानांगोन, ओरै जागोन, ओरै जागोन। नोंथांनि फेसबुक पेजाव जों नुयो। जों बिदि जाग्राबो नङा। जोंनावबो मोनसे गोसो दङ। जोंबो मोनसे चेलेन्जजों फैनाय, जोंबो खस्थ'यै देरनाय, जोंबो आबसु खालामबोदों, आंबो आबसु मावबोदों। आंहाबो मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स दं। आं नोंथांमोननि संगठननि बे हेंथा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो जेबो खालामनो हाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मा जोंनि मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौजों आबसुआ थावरिनानै दंमोन, बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ। आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय, सार्थनि थाखाय दुगा मारा खोथाखौ गिदिर गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुंबा सोगोमनो नागिरनाय, बेफोरखौ ज्राब दाननांगौ। एबसुनि, सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आं, आब्रुथि गैयै, जाय आब्रुथि गैयै बाथ्राफोरजों समाव धमकिनो नागिरनाय, बेफोर जाथावा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंलांदों, जेब्लायबो जों बर' हारिया खौसेथि मोन्थोरजों, खौसेथिनि मोन्थोरजों जोङो सांग्रां जानानै जोंनि मोनथायखौ मोननो थाखाय, जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो दावहाखौ होलांदोंमोन, जोंनो सान्थौखौ होलांदोंमोन। आरोबाव आं बुंबावगोन खनले खनले, जोंनि दा बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004खौ फराय, माबोरै जादों। गासैबो सिस्टेमेटिक जानायसो। बिटिसिआ एखेबारे सिस्टेमेटिक। आচ্ছা, गोजोन्थों। आङो माखासे गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दङ। आरो आं लास्टआव मोनसे खोथाखौ बुंगोन, 27 जानुवारि 2025 मायथाइसिमल' नोंथांमोना बिटिआर एकर्डनिखौ मुं ला। बेयाव खुनु लाजिनायनि खोथा गैला, खुनु माबा मोनसे जोंहा नै ड्रबेक्स जाबाय, ओरै जाबाय, बे बाथ्रा गैला। मिनिंलेस बाथ्रायाव उमुक गामिया हाबबाय, ओरै जाबाय। आरो आं माखासे खोथाखौ बुङा, आरो गोबां बाथ्रा दङ, गोबां बाथ्राखौ मिथियो, बुङा। 2%, 3%नि बाथ्रा जों बारा बुङा। नोंथांमोननि मा जागासिनो दं, बिटिसिआव मा मावगासिनो दं, बबे खनायाव मा खालामगासिनो दं, बबेयाव मा कनस्ट्राकसन जागासिनो दं, गासैबो बाथ्राखौ मिथिगौ। आरो एकाडेमिक इनस्टिटिउसन, बेफोरबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेसन जि जाबाय जाबाय, इमप्लिमेन्टेसन माइनुट फैखाबाय, अलरेडि माइनुट फैखाबाय। बबेयाव हरजाथावो, बबेयाव हरजाथावा, बे बाथ्राखौथ' आं गोदोनो मानगोनां प्रमद बर' बिटिसि सेक्रेटारि, बिटिसि सेक्रेटारियेटआवनो आं बुंबोखादों, बेफोर मोनसेबो जाया। मानो जाया बेखौ आं एक्सप्लेनेसन होबोखादों। आं दिनै बुंगोन, समा फैबाय, जानुवारि फैबाय। आंबो रायनाय बायदि जायो, आं रायाखै, एसे बाथ्राया खाब्रां थांदोंबा निमाहा बियो। मानो रायाखै? मानो आं नोंथांमोनखौ आं काउन्टार होआखै? रायाखै आङो। मानो रायनो आंलाय नोंथांमोनखौ? नोंथांमोना आंनि बिदा असेफोर बायदि, आं रायनायनि खोथाबो गैया। जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों, नङाबा जोंनि इयुन जोलैया जोंखौ मा होनगोन? गासिबो सार्थपर, गासिबो थाखा फैसानि लबिया, बे बाथ्राल'सो बुंगोन। मा मावनो हाखो जोङो? दिनैनि दिनाव जोंनि गथ' गथ' मा जोंनि बिनानाव, फंबाय बिनानावफोरा मा अबस्थायाव दङ, मा थासारियाव दङ, रांखान्थि हालोदा मा, बेफोरखौ नोजोर होनांगोन। आरो गिदिरथार गिदिरथार गोरोन्थिखौ आं नुनो मोनदों। आं मोनसे गिदिरथार गोरोन्थिखौ खोन्थानो, मा जि आइ टेक नामा? जि आइ टेक माखौ लाबोदों? जौ गोरान, जौ गोरान। जौ गोराननि हेंथा आं नङा। बर' आइ आफामोना जौ सङो, नंगौ। मानि थाखाय सङो? मानो संनो गोनां जादों? जोंनि रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोनानै आइ बर' बिमाफ्रा जौ संनानै गथ' गथायखौ खांबोदों। मानो खांदों? उफाय गैयियाव गावनि माने राहा लामानि थाखाय माबादों। नाथाय बे नङा जे बेखौ जि आइ टेक लाबोना जोङो बिराद मोनसे हारिया जौगाबाय। गासैनावबो बेथ' इलिसिट लिकुवारसो, बियो इलिसिट लिकारसो, बियो मोनसे लिकार। बे मोनसे बेखौ माब्ला हेंथा होदोंमोन? बर' समाजा गुलाय गुजाय थासारियाव, बै समाव गुलाय गुजाय मोनसे थासारि, आब्रुथि गैयै समाज बायदि जानायनि खार'नाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुबदोंमोन। मानो बुख्रुबदोंमोन? समाज बिथिं, जोंनि थांनानै थानायनि आदब, जोंनि सावस्रि बा देहानि मोजां थानायनि। गोबाङानो जोंनि जौ लोंनानै मा अबस्थायाव दङ, गामियाव हाबबानो नुयो। जौ गोरान लोंनानै मा जादों? आरो जौ गोरानखौ जि आइ टेक, जाय जौखौ होबथादों, जाय जौखौ बन्द' खालामदोंमोन, बेखौ लाबोनानै आं सानैसो प्रफेसारफोरजों रायज्लायदों, नोंथाङा बेनि सायाव मा बुङो? बिथांमोनाबो। ओरैबायदि इनसाल्ट खालामजायो जाहैबाय, नोंसिना जौ गोरानखौ जि आइ टेक मोनबायना बे। आरो बेफोर जायो नामा? गुबुनखौ लाबो, गासैखौबो जोंनि हारिमुजों रिलेटेड थानाय माखासेखौ लाबो। बे इलिसिट लिकारसो बियो, इलिसिट लिकार। बे बुस्थुआ लिगेल नङा। जाय बुस्थुआ लिगेलानो नङा, अबैध बुस्थु बियो। अबैध होननानैनो सरकारा बेखौ डिक्लेयार खालामनानै दङ। बे बुस्थुखौ नोंसोरो बेबायदि जोंनि बर' हारिमुनि, बर'नि थांनानै थानायनि, नङा होमबा, जुग्राफिकेल मामोन बे इन्डिकेसन, जुग्राफिकेल इन्डिकेसन, बेनि माबायाव लिस्टआव सोबाय। बेफोरबायदि जोंनि सान्थौ, मेलेम भरा सान्थौफोर थासेयावबो बिराद गोजौआव दावखोबाय। बिनि सायाव आंहा गोरोन्थि जानो हागौ। फारसेथिं एडभान्टेज डिसएडभान्टेज दङ, खिन्थु डिसएडभान्टेजखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, आबोब आथोब ज' लोगो नांनानै आरो गासैबो बर'नि दल संगठना लोगो नांजोबनानै गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुदोंमोन, नङा होमबा? बे जौखौ मानो बुख्रुदोंमोन? जोंनि बर' समाजनि थांनानै थानाय, गथ' गथायफोरनि इयुन जोलैनि आरो जोंनि थांनानै थानायनि आदब खायदाफोरखौ जोङो सोलायनांगौ, बिदिजों जाया। जों बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बै समनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांमोननि जि सान्थौ, बिथांमोननि जि हारिनो अबदान होलांनाय, बेफोर बा गासैबो बाथ्रायाबो दंजोबो। बोरैहाय जौ गोराना जोंनि जि आइ टेकआव लाबोखो? रावबो मानो बुङाखै इसेबां सान्थौ थासेयाव? आं दिनै बुंबाय, नोंथांमोना दुखु मोननो हागौ, आइ आफामोननि हेंथा बुंनाय बायदि मोनगोन। जौ गोरानखौ आं हेंथा होआखै, खिन्थु बेयो लिगेल नङा, खुनु लिगेल जिनिस नङा। बे कास्टमारि जों बुंनो हाया। गासिबो हारियानो जौ गोरानखौ बानायो, गासिबो हारियानो, not only बर'। गोसोआव ला, आउट अफ आसामावबो जौ गोरानखौ बानायो। जेरै राइस बियार होनो, जौ रोसि, जौ रोसिखौ जोंनि होनोसै नामा? गासिनावबो दङ। जेरै डिमासाफ्रा मा होनो? जुथिमा बुङो रोसिखौ, बेखौ राइस बियार होनो इंराजियाव। बेफोर गासैबो साइन्टिफिकेलि बे बुस्थुफ्रा माखासे बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ, टेकनिकेलि नायजोबनांगौ, लिगेलि नायनांगौ। होमबासो जों बर' हारिया गुबुनजों मान होजाथाव, सनमान होजाथाव आरो बिखा फोरदांनानै बे बुहुमाव जों गसंथानो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।